खुलुमबाय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। आङो दिनै जास्ट गुसुं मोनसे भिडिअ आं लाबोनो सानदों। आङो सानसे सम दिनै आं सोलाबाखै, प्रिपेयार गैया। आङो बाइबेलखौ बोदलानानै मोनसे बिसयखौ आं मोनदों आरो बेखौनो आङो दिनैहाय खिन्थानोसै होननानै सानदों। बेनो जाहैबाय बोसोन बिजाबनि 18 अध्याय 24 पद। बेयाव बेबायदि लिरदों, खायसे मानसिफोरजों लोगोआ जोरा, नाथाय खायसे लोगो बिदा फंबायफोरनिख्रुइबो बारासिन अनज्लायो। बेयाव मानसिजों मानसि अनज्लायलायनायनि बाथ्राखौ बुंदों आरो मा रखम मानसि होननानै बुङोब्ला बिदा फंबायनिबो बाथ्रा बेयाव उल्लेख जादों आरो लोगो माने बिदा फंबायनि बाहेरानि बाथ्रा बेयाव बुंदों। थ' बेयाव सिगांनि सिरियाव बुंदों खायसेजों लोगोआ जोरा होनदों, लोगोआनो थिखिया। नाथाय खायसे लोगोफ्रा ओरैबायदि लोगो दं, बिदा फंबायनिफ्रायबो बांसिन अनज्लायलायनाया थायो। नों दानागार आं दानागार थायोना बेबायदि, जे हाब मा रखम दङ नै बेफोरबायदि, मोनसे ओरैबायदि बिपद जादोंदि हस्पिटालाव लाज्लायनाय आरो बेबायदि बिसोरो हेफाजाब होज्लायनाय अनज्लायनाय, नों दानागार आं दानागार नैबायदि सम्पर्क लाखिज्लायनाय, बे बिसयखौ बेयाव बुंदों। बिदा फंबायनिफ्रायबो बारासिन अनज्लायनाय, बिदा फंबायजों मा अनज्लायो बेनिफ्राय बांसिन बेबायदि अनज्लायलायग्रा लोगोफोर थायो होनदों। आरो बिसेस नैबे जेनेरेसन, बिदा फंबायजों अनलायनो रोङै मोनसे जेनेरेसन, बियो बाय बाहागिफोरजों अनज्लायनो रोङै मोनसे थायो बेबायदि। नाथाय गुबुनजोंबा ओरैबायदि मोजां अनज्लायलायो आरो बेयो बाइबेलनि थार बाथ्रा। बे मोनसे गाज्रि जिउनि खामानि। मानसिनियाव गाज्रि जिउआ सैताना थानानै खामानिखौ मावनायखाय बेफोरो जायो। बयनिफ्रायबो सिगां पापाव गोग्लैनायानो जाहैबाय सैताना खोख्लैदों निस्सय, जों बेखौ गासैबो अबगत। जागायजेननायाव हौवाखौ बाहायदोंना, हौवाखौ सैताना पापाव खोख्लैदों। हौवाखौ सैताना पापाव खोख्लैनो मा बुद्धि बाहायदों? मानोना बे फिथाइखौ जानायनि सिगां आदम आरो हौवाया गोथारमोन। बेनिखायनो बिसिनाव सैताना हाबनो जायगा मोनाखै। सैताना जिबौनाव हाबदों। गिबि खेबनि थाखाय बियो जिबौनियाव हाबनानै फुस्लायदों आरो पापाव खोख्लैदों। पापाव खोख्लैनानै इसोरनिफ्राय गोजान खालामदों। जेब्ला मानसिया इसोरनिफ्राय गोजान जादों, इसोरनिफ्राय गोजान जानानै जेब्ला पापाव गोग्लैनानै मानसिया इसोरनिफ्राय साव मोनबाय, गासैबो बुहुमाव नुनाय मानसिफ्रा साव मोनबाय, जिब जुनारफ्राबो साव मोनबाय आरो थैनाया गासैनियावबो फैबाय। खारन बुहुमनि गासैबो बियो मानसिनो अधिकार होजादोंमोन। बिफां लाइफाङानो हक, जिब जुनारानो हक, हाजो हाला दैमा दैसायानो हक। मानि थाखायथो जेसेबां प्रिथिबियाव गिदिर सागोर जाया मानो, सागोर नावनि दारै मानसिया सोरखिलाङो, जेसेबांखि गोजौ हाजो जाया मानो मानसिया गाखोयो, जेसेबांखि गिदिर जुनार जाया मानो मानसिया परिचालना खालामो, मैदेरानो हक मोसायानो हक। थ' मानसिनो अधिकारखौ होदोंमोन
आरो बे मानसिजोंनो लोगोसे गासैबो सावा मोनदों। दानिया नैथि खेब सैताना मा स्टेप खालामदों? कायेन आरो हाबेल। कायेनाव हाबलायबाय। कायेनाव माब्रै हाबनो मोनखो सैताना? इसोरा बिसोरनाव बिदोंमोन, नोंसिनि दंनायनिफ्राय आंनो हो। हाबेला गावनि जुनारफोरनिफ्राय, मेन्दाफोरनिफ्राय साबसिन सख्ल' बख्ल'खौ नायनानै होबाय। इसोरा गोजोनबाय। नाथाय कायेना गोसो गाज्रि लानानै दानखौ होबाय, खेरबा खेरबि फिथाइखौ। जेब्लानाखि इसोरा बिनि दान होनायखौ नाजावाखसै, अब्लानो सैताना बिनियाव हाबबाय। मानो? इसोरनिफ्राय एसे गोजान जाबाय बियो। नैबे सान्सावनो सैताना हाबबाय आरो बियो गावनि बिदा फंबायखौ बुथारबाय। बुथारनायनि हाबाखौ फार्स्ट स्टेप सैताना बे समावनो बाहायजेनदों। माजों बुथारदों? अन्थाइजों देथारदों। आरो बेबायदिनो फैयै फैयै सिखाजों, थरवालजों, जंजों, बिनि उनाव लासै लासै सिलाइ, बमा, दा बिराद गिदिर गिदिर रकेट लान्सारफोर, देशजों देश बे देरलांदों। सैताना मानसिखौ बेबायदिनो बाहायबोदों। फार्स्ट स्टेपआ न'खरनिफ्राय आराम्भ खालामनानै गोजौ लेभेलसिम सैताना गावनि गाज्रि खामानियाव बाहायो। इसोरनिफ्राय गोजान खालामनो थाखाय सैताना बाहायो। बेनिखायनो जेब्लानो इसोरनि बिरोधि बाथ्रा बुंगोन, इसोरनि बिरोधि खामानि मावगोन, अब्लानो सैताना सोलो लायो मानसिनियाव। बिदा फंबायनि सोमोन्दै आरो मोनसे बाइबेल पदआव बुंबावदों। बे जाहैबाय 1 ज'हननि 2:10 पदआव बेबायदि बुंदों, गावनि बिदा फंबायखौ अनग्राया स्राङाव थायो आरो बिनियाव सुखथुनाय गैया। जायहा गावनि बिदा आरो फंबायखौ अनो, बियो स्राङाव थायो। बिनियाव सौथुनाया मालाबा फैनाय नङा। दिनैनि बे बिसयजों जोङो मोनथिबाय जे बिदा फंबायनि गेजेराव जेखि अनज्लायनाय, जेसेबां अनज्लायनाय दं, गुबुन लोगोफोरासो बिनिफ्राय बांसिन अनलायलायो। बे बिसयखौ फोरोंनायखौ जों बेयाव बाइबेलाव मोनबाय। नाथाय बाइबेला जोंखौ बेबायदि फोरोङाखै। मानोना रमनि 12:21 बुंदों, गाज्रिखौ मोजांजों फेजेननांगौ होननानै। आं जोबनायाव बेखौनो बुंबाय, बे गुसुं इसोरनि बाथ्राखौ जानायमानिखौ लादो, जायैमानिखौ नागारदो। आङो मोनसे बिसय बुंनो थालांबाय, गाज्रि जिउनि सोमोन्दै आङो गाबोन भिडिअ लाबोनो सेस्था खालामगोन। गाबोन आङो रेकर्डिं खालामोब्ला समफोर नुगोन, बा आं गाबोननि भितराव आं सेस्था खालामगोन। गाज्रि जिउआ माबेनिफ्राय फैखो जों बेखौ बाइबेलनिफ्राय नायगोन। गोजोनथोंसै।